खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो एडिना ब्लग चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं, जोंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय आंनि फिसाजोआ नायलाय नै गेलेगासिनो, लान्थिथि गस्लाबो गाना, जेबो गाना आरोना बियो, बिदिनो गेलेबाय थायो। ओमफ्राय दा डिस्टार्ब खालामफैबावगोन बियो आंखौ। ओमफ्राय दिनै आङो मा भिडिअ खालामदों एबा खालामनो नागिरदों बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। आङो दिनै मिथि आरो मिथिंगा बर'नि सायाव माने मोनसे खावलायनाय भिडिअ लानानै फैदों आरोना। माने बेखौ आङो दा बुंलांनोसै, स्टार्ट खालामनोसै ना मा बुङो लोगोफोर? मानो होनोब्ला दासान्दि मिथि आरो मिथिंगानि बहुद भाइराल जागासिनो, जाबाय थादों आरो नुबायानो थादों, जोबनोनो रोंला। खालि सानफ्रामबो फेसबुक खुलिबाबो बिसोरनिनो, आरो इउटुब नायबाबो बिसोरनिनो, आरो बेलेग भाइरालफोर जायो। अब्लाबो मानसिफ्रा बेफोरखौ इम्परटेन्ट सानाखै। मानो होनोब्ला मिथि आरो मिथिंगा मोना फेमास मानसि नालाय, बेखायनो बिसोरनिखौ बांसिन भाइराल खालामगासिनो आरोना। ओमफ्राय दा आङो मोनसेल' खोथा बुंनो नागिरदों आरोना। दा बिथांमोनाथ' दाख्लै हाबा जाबाय, हाबा जाखांनायनि उनाव गारलायदों ना गारलायाखै बेखौबोथ' जों मोजां मिथिया, क्लियार रावबो बुंनो हाया, रावबो फाइनालथ' बुंनो हायाखैना गारलायथारबाय होननानै। दा बिसोर सानैनि गेजेरावबा मा सोमोन्दो दं ना गैया बेखौथ' जों मिथिला। ओमफ्राय दा आङो मोनसेल' आरोना लोगोफोर, दा मिथि आरो मिथिंगा बिसोर सानैया क्लारिफिकेसनखौ थाबैनो लानानै फैयोबा मोजां जागौमोन आरोना जोंनि थाखाय। मानोना जोंबो मिथिनो लुबैयो बिथांमोननि गेजेराव मा जालायदों, मा जायाखै। बिसोरो माने क्लियारै रायजोफोरनि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैयोब्ला मोजां जागौमोन आरोना बिथांमोना। दा मिथिंगायाथ' बुंदोंमोन क्लारिफिकेसनखौ थाबैनो लाबोगोन होननानै, ओमफ्राय दिनैसिमबो लाबोआखै। ओमफ्राय दा मिथिखौबो आं खावलायदों, मिथियाबो अन्नानै नोंथांनि क्लारिफिकेसनखौ थाबैनो लाबोगोन, एबा लाबोआ सानदोंब्लाबो लाबो, एबा बे आंनि खावलायनायसो, नोंथांमोना लाबोनो गोसो गैया बे नोंसिनिसो। नाथाय आंनि साननाय बायदि आं लुबैदों आरोना। मानोना नोंथांमोननि क्लारिफिकेसनखौ मोनोब्ला, मिथियोब्ला बिथांमोन माने रायजोफोरा एबा इउटुबार्सफोरा भाइरेल खालामनायखौ खम खालामगोन, बेखौ आं सानदों आरो लोगोफोर। दा मा बुंनो, आंथ' गिदिर इउटुबारबो नङा, बुंनोबो रोङा। आंनाव माने गोसोआव सानो मोजां बुंनो, ओमफ्राय मबाइलाव मोखां देखायबानो माने नायबानो माने आं बुंनो खुगायानो रावानो ओंखारा आरोना लोगोफोर, आंना बिदिनो। ओमफ्राय आं बेखौल' लुबैदों आरो, माने आं स्टप जाजानो लुबैबाय आरो भाइरेल जानायखौ। मानो होनोब्ला बिसोरहाबो मान सनमाननि खोथा दङ, आरो मिथिया एक्ट्रिस सासे, आरो बयबोथ' मिथियो सिनायो, गेदेर उन्दै बयबो। मबाइल नायनो रोंनाय गथ'फ्रानो बयबो मिथियो सिनायो ना, बुजिनो रोंनाय गथ'फ्रानो बयबो सिनायो। बेखायनो आं स्टप जाजानो लुबैबाय आरो। दा बिनि थाखायनो आं बिथांमोननिफ्राय मोनसे रिकुवेस्ट खालामदों आरो, बिथांमोना जाहाथे क्लारिफिकेसनखौ थाबैनो मोनफा लानानै फैयो जाहाथे, आरो बिथांमोननि क्लारिफिकेसनखौ जाहाथे नुनानै रायजोफोरा एबा इउटुबार्सफोराबो मिथिनानै सिरि थानाय बायदि, बेखौल' आं बुंनो भिडिअ खालामनाय जादों। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगिरिफोरा आं माबा मोनसे गोरोन्थि बुंबायबा एबा भुलफोर जाबायबा अन्नानै निमाहा होनांगोन दै, बेखौल' आं निमाहा बिहरनाय थाबाय। दा आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै, बाय बायसै।